Hello everyone, good morning. Welcome back to my YouTube channel. Actually, नोंथांमोनखौ दिनै बेगारन भिडिअ बारायलाय बाय आरो लोगोसेनो रिजानिसनि मायथाइ रंजालि बैसागु फोरबोनि आंनिख्रुइ गासै देरसिनफोरखौ आंनि गोसो गोरबोजों खुलुमहरनाय थाबाय आरो लोगोसे आंनिख्रुइ उन्दै फंबाय बिनानावमोनखौ आंनि गोसो गोरबोजों अननाय जासिहरनाय थाबाय। दिनैहाय आं गोनां गोसो लानानै नोंथांमोनसिम भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो आङो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोनखौ। एक्चुअली दिनैहाय जोंनि गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर मोसानायखौ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, स्किप बानायनाङा। बे लोगोफोरखौ बानायालासै भिडिअखौ नायलांदोनि। लोगोफोर नै एक्चुअली दा बांसिन मा मोनदों आरोना बेखौ ट्राइ खालामना नायनि गाननानै एक्चुअलि माबायदि नुयो। वाव एक्चुअलि नुवानो माथो मोलेलेस नुयो मानसिफोरखौ नायबा मोलेलेस नुखायो फालाथार। एक्चुअलि गानना नायबाय सानग्लासेसखौ लोगोफोर माबायदि नुयो नायलाय मोलालासो नुखायो फालासो समायानो ना लोगोफोर जोंखौ खोनासि नुलाय मालायफ्रा ओरैबायना एक्चुअली लोगोफोर मानसि फैजोबाखै नै एसे रिहार्सेल खालामगासिनो आरोना नै लोगोफोर एक्चुअलि ट्राइ खालामदो जागोन जायाखै माने मेथाइ खननायफोरा जागोन जायाखै दामनायफोरा जागोन जायाखै रिहार्सेल बानायदो लोगोफोर नै लागायबाय था दे खनसे होबावदो दे मोसानायनि सिगां मानसिफोर फैजोबाखै आरोना बेखायनो दसे बालाबगासिनो जोंना एक्चुअली नै लोगोफोर हारमनि खामसो लायदोंमोन आरोना बोरायफोरनिफ्राय जोङो एक्चुअलि जोंनाबो दंखायो माने गंनै गंनै एक्चुअलि दामनो होननानै बोरायफोरनिखौ लाना फैबाय आरोना नैथिंबो लोगोफोर ओंखारजोब्बाय मानसिफोरानो आरो नैथिंबो फैगासिनो माखासे नै एक्चुअलि गंनै गंनै दामनो हा आंखौ लिंगारथार नालाय लोगोफोर माखासेफोरा नेना दं आरोना थांगासिनो दङ एक्चुअलि लोगोफोर जागायसिगोन फार्स्ट टाइम नै बिसानाव हाबजेनबाय लोगोफोर नै मोसानो एक्चुअली लोगोफोर दायो लाइमोनफोरा न'खरनि एसे बोर सारस्रिदों आरोना लोगोफोर बेफोरबायदिनो मोसाखांनायनि उनाव बयनिबो न'खरावनो आरोना लोगोफोर मोसाखांनानै बोर सारस्रिना होबोयो आरोना न'खरनि Hey!
Cinta tak rasanya sama. लोगोफोर नै बैसागु मोसागासिनो आरोना इथिंजाय ओमफ्राय नैथिंजाय लोगोफोर न'खरनि एसे बोर होदों आरोना हाबनानै बोर होगासिनो दं नै लोगोफोर लावखारफोरा इथिंजायबो नै गोबां दं नै माखासे बोर होदों लोगोफोर न'खरनो ओमफ्राय नै एसे बिबार बागान दं लोगोफोर देखायहांनाय मालाय ओरैबायदि जा मोजां साजायखादों आरोना नै बिबार गोजा आरोना लोगोफोर मालाय साजायदों एक्सुवेलि लोगोफोर बिबार बागान थानांगौ आरोना बिबार बागान दंलाय मालाय नैथिंबो होगासिनो दं माबाफोर होदों खोनासंनि लोगोफोर जय नामे मुसलमान जालां गोजोननो जय आफा बोराइ बाथौनो जय नामे मुसलमान जालां गोजोननो जय नैनो थांनाय लाइमोननि आलो एक्चुअली नोंथांमोना नायना बोरै मोनदों लोगोफोर गैला लोगोफोर अखा हाजोबबाय गैलानो हाबजोबबाय सिङाव अखा हानानै सिङाव हाबजोबबाय लोगोफोर मोसानो हादों आरोना लोगोफोर हाबजोबबायनो जाबाय लोगोफोर जादों आरोना Batai, ada apa? Ada apa? Ada. Apa ini? Orang mana? Ini ya. Kunci sudah ini ya. Semua. Wah, banyak kebergila deklarasi bisa bersama. Wah, apa perkara lagi mau deklarasi kita kemana bisa dunia? Deklarasi ada ukazan dia, nomor. Laukan layang nih. Boleh keluar. Dina, bisa kamu nih. Bisa kamu nih. Dina. Dekai ini bisa keluar. Bar dulu keluar. Sabar bar dengar sana. Sini baru kabar anda. Sini lagi baru kabar anda. Nah, dekai ini bisa misalnya beri jangan naik. Sini lagi bar dulu. Ya bar dulu. Lalu lagi bar dekai. Padi bar dulu. Angas luar, nale ke banding bisa ke sana. Padi ukir di sana, ukang asal keluar. Boleh guys, lagi berarti kalian bisa ke sana. Padi ukar na. Bila lagi ke berarti kalian, oi. Bisa ke sana ya. Awal tahu lagi berarti. Kalian bisa ke sana na. Padi na. Ukaya padi kelamai. Oh, no, jangan bina nawa. Bina nawa bisa kena bina. Jadi bina honor, na lagi berarti. Lagi Martina, apa lagi karena bilang nih. Welcome Google. Kami subscriber kejar na lagi berbisir. Hai Google. Welcome. Bar lagi berbulan, padi berbulan. Sudah lagi berbulan. Like video, like comment, subscribe nih ke subscribe, komen, baca deh. Actually
बैसुलि ओरैबायदि बार बारदों नै लोगोफोर खानाय सानाय बुखारजोबदों ओरैबायदि बार अखा आरोना लोगोफोर बारजों अखाजों ओरैबायदि माने देग्लाय बैसागुखौ मोजांखौनो मोसानो हासिनो अखा हागासिनो ओमफ्राय सामाबो थांगासिनो दं लोगोफोर बैसागु मोसानो आरोना गैलालै बैसागो बिराद लोगोफोर फैबाय ओरैबायदि अखा हादों आरोना हलिबलि गाइस हलिबलि एक्चुअलि ओरैबायदि अखा हादों नै लोगोफोर ओरैबायदि अखा हादों आरोना लोगोफोर अखाबो हादों बारबो बारदों आरोना ओमफ्राय होमबाबो मोसाफैगासिनो दं लोगोफोर गारा देग्लाय लोगोफोर अखाबाबो मोसाजोबगोन आरोना हलिबलि लाइक नहीं किया तो लाइक कर दो यार ओखा मोसानो ना ओखाबो हायाखै एकदमबारे ओखाबो हादों मोसागैला बारजों बारजों आरोना एकदमबारे देग्लायनि बैसागुआ अखाजों बारजों एसे दुखुनांथाव देग्लायनि बैसागुआ लागाव गैला लोगोफोर सिबाय अखा नै अखाजों बारजों आरोना ओरैबायदि अखा हादों आरोना अखा हाबाबो जेबोला सिबायदि बे ओरैबायदि बार बारदों आरोना लोगोफोर नै दंफां नायनो हागोन अखा नोगोद हादों लोगोफोर बैसागो लागाव देग्लाय बैसागो गैलालै लोगोफोर अखाजों बारजों एकदम गैला सिबाय थेंक इउ सो माच फर वाचिं लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनियानोसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलांगोन बाय बाय